खुलुमगा बाय सं जिकनसा कोइलाय म हिनके खरकसा सेबक खलायनाय बो कायसे सेबक थायनि सिमि ता कायसे सेबक थायो सेजां माने उलो बिनि बैंक अकाउंट न बाहायके सेवैतलांनाय आबन बागै कोइलाय रिमानि टू द ब्रांच मैनेजर त्रिपुरा ग्रामीण बैंक गंडासरा धलाई त्रिपुरा बो आरो सेबक खाय तंमानि बिनि तांनक ताबो चाम्पाहर खुआयो सेवरी हरजाका आवन बागै बो बाहायके सैनाय कक बथमा अकाउंट ट्रांसफर एबा सेवैतलांना बागै कोइलाय एबा कोयमंबलाय ब्रेकाto अकाउंट नामो रिखाय थिकसा काहामगो सराय सराय बरं बरं साकरा जोक बरं याफोरि साजागो आं मोसां जोक एबा मोसां टी मोसां गसलानो हिनो सलाखाय काजक जक बो सिकला बाबु मोसां बुरि हिंके मोसां जोक ने काजक जक मोसां टी हिंके बुरि सिकली काजेको साजरा देबरमा जमातिया मुरा सिंह कलय ओचय रियांग त्रिपुरा रुपिनी आबो नरनि टाइटेल नरनि गथमा बाय स्लाइड हादि मिनि बैंक नि खरकसा अकाउंट होल्डर सेविंग एबा कारेंट अकाउंट दालनि दङ सेविंग फानों माने कारेंट फानों माने आबो नरक रिदि अकाउंट नामो रिखावरो 623456 चुकु बुकचा आबो हायनो रिखा कायसे फुंमारि नरकनि अकाउंट नंबर आबो रिविना हादि आंगानि सेबंनि थाय सेजक माबाय ट्रांसफर थामाबाय तबो आनि सेविंग एबा कारेंट अकाउंट ताबो त्रिपुरा ग्रामीण बैंक चाम्पाहर ब्रांच एबा बेटेक खय त्रिपुराव सेवैतलांनानि नाङै तंखा ब बिनि बैंक नि बेटेक न सेनानि आबुनि बागै बरं गोनां साकरा जोगनो कयजावो आनि अकाउंट न आनि नांमानि बेटेक एबा ब्रांच सेवै रिजादि हिने आं खाकावते खातुंगो आनि साकानि खुरसा जाक एबा सैजाक रगन एबा कक बथुमान नाइचमय एबा चेथ्रवै एबा जाय जायखे नायै आबो नर ब कक थनो साजाक हामजाक नर खाफुरजाक नर आबनो स्लाइना हादि नरनि मुसुंतिके बरं गोनां साकरा जोक आनि कोइलायनो खाबाय खे यासा गै आनि अकाउंट न आनि नांमानि बेटेक आनि नांमानि बैंक बेटेक सेवरिनानि उंजाथुं एबा उंथुं हामबाया फरै अकाउंट होल्डरनि मुं आरो साजरा मिनि मुं सैनाय साइन खायनाय मिनि अकाउंट नंबर 623456 चुकु बुकचा आबो सेविंग ब्रेकेटरि रिखा गनरनि मुसुंति नर मनो स्लाइना हादि कर्म पालि बेरि जाक आबो नरनि मुसुंति नरनि गथमा नर स्लाइना हादि गाबाय अब संरकते दाल बिदाल ताम कोइलाय रक सिना नाङै टं एबा मायांगै टं म हेकिन सिनाय नांनाय अकगिया म रोंयारनि बागै कायसा फुनुंमानि कायसा रोंनानि बागै आबोसे ngakai norok bo koilai no mayang tong tumo mayang tong hingke ano sadi ang norok je mansak ani bukhaktui sei rina ni sai tongnai ga paithogo taisa tonono hambai।